लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय जोङो एसे थाबायनो थांदोंमोन बिदिनो एसे भिडिअ लानाय जादों नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय बे लामाथिंनो प्राय हाथि आइफ्रामो आरो गोबां मानसिफ्रानो बुंदोंमोन आरो हाथि ओंखारदों फुङावलाय ओंखारा किन्तु मोना ओंखारो आरो जोङो गिनानै थांखादोंमोन आरो हाथिखौ आरो थिग बेबायदिनो जोङो मोना लोगो मोनमारनायसै आरो जि गिबाय मा खालामगोन मा थागोन मिनिथावना जास्राबाय आरो जोङो So beautiful today. You look so beautiful, you know. Yeah. जों सानैयानो हायग्रोखादों माथो मानो हाथिखौ गिरालायनो नोंलाय खलाय न'खर जाबाय होमबा जायगायानो मानसिफोर बयसफोर गोजा आरो हौवासाफोर गोजा जोङो दुगैनो नामायदोंना जायथिंबो दंबावोसो नै लोंनाय गोजा बासि लोंनायखौ जायगाखौनो जों नामायबाबो मोनासै आरो ओरैबायदि मानसि गोजाखाय जोङो एसे खर'थिं हायनानै सिगांथिं हायनानै बारा मानसि गैयि जायगायाव जोङो थांनायसै आरो एसे मिनिट आरो सानै हायबावदों लास्टाव बानायखानासो लाबोयो जोंनिया संला संसि गैया लोगो जुतायानोलाय जोङो लोगोफोरदों बेनो लास्ट बेरायहैनाया बिसोरो माने थांजोबसिगोन आरो आफ्टार 1 इयारनि उनावसो जों बिथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरो स' जोङो खुसिबो मोनदों आरो एसे दुखुबो मोनदों आरो बेनो लास्ट गैला आरो लोगो मोनबावला जों दायो मोनफैबाय मेन मारिमानखौ फैनानै बोगासिनो आइदिमोनखौ फैनानै होनबाय माथोखौ दासिमदा गेलेब्रायना दैबो गांजोब्बाय जोंनि लकेसन खाथिया होमबालाय बेखौ जाग्रोनानै ओंखाम जानोसै ओमफ्राय माखौ इसान दुखु नोंथाङा माखौ इसान दुखु दुगैनो होननानै आङो ड्रेस चेन्ज खालामबाय आरो ओरैबायदि गरममोन आरो सान्दुंआलाय एसेबां दुङाखैमोन अखा एसे दोमैदोंमोन आरो अखा एसे दोमैलाय सान्दुं हायलाय बिदिमोन आरो बिनिखायनो दुगैनो लुगैनायानो जाथारलामोन आरो ओंखायनो ड्रेस चेन्ज खालामबाय आरो आङो लोगोफोरा माखासे सानानि थाखाय सामब्राम हारि रेडि खालामगासिनो आरो बिदाफोरखौनो गाननांगौ दे माबाहायब्रा दे सार साजबायदि फुंबाय दं साजबायदि नालै आं साजबायदि ओंखाम जाफुनाय समावनो सासे सिख्ला मानसिया जोंनि साइडथिं थांदों आरो ओंखाम जानायखौ नुखानानैब्लाबो सिग्रेट सोबना गालांदों आरो बेखौनो जों रागा जोंनानै रायज्लायगासिनो आरो माबायदि मानसि रायज्लायदों आरो जि बुरजाखा बियानि Jus ada mana last sampai. दुगैखांबाय जोङो दायो थांनोसै नैलाय बेयाव खनसे गोजोबना हायबावनोसै ओमफ्रायसो थांसै आं
मालाय गसंना आं दुगैनो अहायाखै आरो ओंखायनो आं खनसे गोजोमनानै हायबावगोन आरो जि आराम थान्दा लास्ट स' आंनि भिडिअआ बेसेबांखिनियानोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो थेंक इउ फर वाचिं गाइस